Balap जिब्रै सिरि नै इतिहास स्नि balap जिब्रै सारि Second Chronicles 7 verse 14 Second Chronicle 7 verse 14 आङो बेखौ आरोबाव खेबसे जों बयनिबो लागै फरायनि प्रभु जिसु ख्रीष्टनि मुङै बे समाव आंनि रायतफ्रा गुरै जानानै आंनियाव आरज गाबब्ला आंखौ नागिरब्ला आरो गावसोरनि दुष्ट लामानिफ्राय गिदिंफिनब्ला आङो सोरगोनिफ्राय खोनासंनानै बिसोरनि दाय मावनायफोरखौ क्षमा होगोन आरो बिसोरनि हादरखौ जै जै मै जाहोगोन। बेयो जोंनि देग्लायनि बे सभानि बियो बाइबेल सिरि। दा बेनिफ्राय जों मैया फुं आरो सानजौफु लोगोसेयैनो इसोरनि बाथ्राखौ जोङो नायदोंमोन। जे सल'मन राजाया जेब्ला मन्दिर फोथारदोंमोन बे फोथारनाय समायाव राजा सल'मना माखासे बिसयफोरखौ लानानै बियो इसोरनियाव आरज गाबदोंमोन आरो बे सल'मननि आरज गाबनायखौ इसोरा खोनासंदों आरो जाय इसोरनि थाखाय सल'मना जि मन्दिरखौ लुदोंमोन बे मन्दिरखौबो इसोरा आङो आंनि लागै बोलि बावनो सायख'बाय होननानै बुंदों। जेब्ला सल'मन राजाया बेबायदि गुबुन गुबुन बिसय लानानै इसोरनियाव आरज गाबदोंमोन खोनादोंमोन आरो जोङो जोबनाय फारसे बेबायदि जोङो सोलोंदोंमोन। लोगोसे मैया बे बोसोरा जोंनि थाखाय आरजनि बोसोर जानायखाय जोङो बे गुथै बोसोर शुद्ध पदआव बुंनाय बादि जाय सिरिखौ आङो फरायनानै थांबाय बे बाइबेल सिरि बादि जोङो बे गुथै बोसोर इसोरनियाव जोङो गुरै जानानै इसोरनियाव आरज खालामनि। बे जोङो गुथै बोसोर जिउजों जोङो इसोरखौ नागिरनि। बे जोङो जोंनि मावनाय गासै दायफोरनि लामाफोरनिफ्राय गिदिंनानै इसोरनियाव गोसो फाफिननि। बे मोनथाम खामानिखौ बे बोसोरनि गेजेराव जोङो मावोब्ला इसोरा जोंनि जिबनाव गुबुन मोनथाम मोजां खामानि बियो मावगोन होननानै आङो मैया बुंदोंमोन। बे जाहैबाय इसोरा जोंखौ निमाहा होगोन। बियो जोंखौ निमाहा होगोन। जोंनि आरज गाबनायखौ बियो खोनासंगोन आरो बियो जोंखौ जै खालामगोन। जोबनायाव आं बे बोसोनखौ बुंदोंमोन। दे जोङो दिनै मिथिबाय जोङो गुरै जानानै इसोरनि आरज बियोब्ला इसोरा खोनासङो। जोङो गुरै जानानै इसोरखौ नागिरोब्ला जोंनि जिबनाव इसोरखौ मोननो हायो। जोङो गावनि उदायफोरनिफ्राय गिदिंफिनोब्ला इसोरा जोंखौ निमाहा होयो। जोङो बेखौ मिथिबाय। दा जोङो बे बिषयावनो आरोबाव दसे सम लोहाबबावनि। आंनि बे फुङाव बुंनो हास्थायनाया बे देग्लायनि बोसोरा आरजनि बोसोर जानायलाय देग्लायनि बे 2021 आरजनि बोसोर जानायलाय बे आरजखौ जोंनि मण्डलिफोरनि सिङाव थानाय नखरफ्रा बेक्तिफ्रा बेसेबांसिम
बेसेन होदों। जों मण्डलियारिफ्रा मण्डलि हिसाबै, नखर हिसाबै, व्यक्ति हिसाबै जों बेसेबां बेसेन होदों, जों बेसेबां गुरुत्व होदों, जों दिनै बेखौ बे फुङावहाय नायनो। जोङो गोबां समाव प्रार्थना बिनो बायो, प्रार्थना बिनायखौ जों गोसो होआ, जोङो अबहेला खालामो प्रार्थना बिनो थाखाय। जोङो प्रार्थना बिनो बायो, उन्दुनायनि सिगां जों प्रार्थना बिनो बायो, जात्रा खालामनायनि सिगां प्रार्थना बिनो बायो, गथ'फ्रा स्कुलाव थांनायनि सिगां जोंनि बिमा बिफाफ्रा जोंनि गथ'फोरनि लागै प्रार्थना बिनानै हरनो बायो। जों बेसेबां प्रार्थनाखौ गुरुत्व होदों? जों गोबाङा प्रार्थनाखौ स्पेयार टायार बायदि जों बाहायदों। स्पेयार टायार बायदिसो जोङो सानदों। जों बयबो मिथिगौ जोंनि गारिफ्राव, गारिनि बिखुङाव उनथिंजाय आलादा टायार मोनसे लागायनानै लाफायो। मानो बे टायारखौ लाफायो लोगोआव? बे टायारखौ मा बुङो जोङो? स्पेयार टायार। आलादा मोनसे टायार बियो। बेखौ जों मानो लायो? जों बेखौ मानो लायो? नोंनि बे गारियाव थानाय खब्रै बे साखाया, बे खब्रै टायारा जेब्ला लामा हान्थियै हान्थियै बोरायै बोरायै बबेबा लामा हान्थिनाय समाव पामचार जायो, नस्थ' जाहैयो, बे समाव मा खालामो? बै उनाव लागायना लाजानाय बे स्पेयार टायारखौ लाबोनानै नोंनि बे गारियाव लगायो। जों प्रार्थनाखौ बेबादिसो सानदों गोबाङा। बिपदनि समावल', दुखुनि समावल', नांगौ समावल' दिनै जोंनो मानो प्रार्थना नांगौ? जेब्ला जों बेमार जायो, जेब्ला जों खस्थ' जायो, जेब्ला जों गाबनाङो, जेब्ला जों आंखालाव गोग्लैयो, जों बिपद जायो जोंनि जिबनाव, अब्लाल' जोंनो मा नांगोनो? प्रार्थना। टायार पामचार जाब्लाल' प्रार्थना नांगौ। टायार पामचार जायागौ माने जोंनो प्रार्थनाखौ नाङा, प्रयजन गैया, सोलिखादों माथो। नाथाय बाइबेला दिनै जोंखौ मा बुंदों? बाइबेला जोंखौ मा बुंदों? जों जेब्ला रमान्स 12 verse 12 नि लास्ट पार्टआव जों नायो, मा बुंदों बाव? अरायबो आरज खालाम। रमारि 12 अध्यायनि 12 नि जोबथा बाहागोआव मा बुंदों? अरायबो आरज खालाम। अरायबो आरज खालाम माने जेब्लाबो सानफ्रामबो प्रार्थना खालाम। एक थेसलनिकिया 5 अध्याय 17 बुंदों आरज खालामफ्लाय। बर' बाइबेलाव आरज खालामफ्लाय, आरज खालामफ्लाय। आरो इफिसुसनि 6 अध्याय 18 जोङो नायब्ला नुयो गोथार जिउनि बोलोजों खनफ्रोमबो आरज खालाम। आरज खालामनायखौ दानागार। इसोरनि मानसिफोरनि थाखाय आरज खालाम। दिनै बाइबेला जोंखौ मा बुंदों? आरज खालामबाय था, अरायबो खालाम। आरज खालामनायखौ दानागार।
मानोथो टायर पांचार जाब्लाल' प्रार्थना? मानोथो बेमार जाब्लाल' प्रार्थना? मानोथो आंखाल जाब्लाल' प्रार्थना? जोंखौ बाइबेला बुंदों, इसोरा बुंदों, गासैबो समाव प्रार्थना खालाम, सानफ्रामबो खालाम, मोजांनि समावबो प्रार्थना खालाम, रंजानाय समाव प्रार्थना खालाम, दुखुनि समाव प्रार्थना खालाम, खैफोदनि समाव प्रार्थना खालाम, बेमार जानाय समावबो नोङो प्रार्थना खालाम। In all the time, गासैबो समाव इसोरनियाव प्रार्थना खालाम। दिनै जों साफा साफा इसोरनि व्यक्तिफोर जानानै, इसोरनि फिसाफोर जानानै, ख्रिस्टियान मानसिफोर जानानै जों प्रार्थना बिदोंना बियाखै? नोंथांनि प्रार्थनाया दिनै माबादि? बाइबेलाव जोङो नायोब्ला नुयो गोबां इसोरनि मानसिफ्रा हान्थु खरायै खरायै प्रार्थना खालामदों, मेगन मोदै फसरदों, गाबदों, उपबास थानानै प्रार्थना खालामदों। जों बाइबेलाव नायोब्ला नुयो गोबां रोखोमनि प्रार्थना, गोबां मानसिफोरनि प्रार्थना खालामनायखौ। प्रार्थना खालामनाया जोंनि साफ्रोमबो ख्रिस्टियान जिबनावहाय जोबोद गोनां। जोंनि सानफ्रोमबो जिउ खांनायाव, जोंनि सानफ्रोमबो थांनानै थानायाव, जोंनि सानफ्रोमबो मावनाय दांनाय सोलिनायफ्राव जोंनि जिबनाव प्रार्थना नांगौ। जाय ख्रिस्टियाना प्रार्थना खालामा बियो मानो? दुर्बल ख्रिस्टियान, बोलो गैयै ख्रिस्टियान। जाय ख्रिस्टियाना प्रार्थना खालामा बे ख्रिस्टियाना, बे व्यक्तिया दुर्बल ख्रिस्टियान, बोलो गैयै ख्रिस्टियान। आरो बिसोरो इसोरनि मावनायखौ, बिनि गोहोखौ, बिनि शक्तिखौ, बिनि महिमाखौ बिसोरो नुनो मोना। बिसोर नुनो मोना। दा बेखायनो जों साफ्रोमबो ख्रिस्टियानफ्रा, जों साफ्रोमबो व्यक्तिफ्रा प्रार्थना बिसोग्रा, प्रार्थना बिग्रा जों ख्रिस्टियानफोर जानो नांथारगौ। प्रार्थनाया जोंनि जिबनाव हां लानाय बायदिनो, जोंनि ख्रिस्टियान जिबनाव जोंनि प्रार्थना बिनाया हां लानाय बायदिनो, हां लानाय बायदि जानांगौ होनना बुङो। जों दिनै दा हां लानानै गोथाङै दङ, जोंनि देहाफ्रा गोथाङै दङ। जों हां लानायनि गेजेरजों थिग बेबादिनो नोंनि आत्मिक जिउखौ, नोंनि आत्मिक जिउखौ गोख्रों, बोलोगोरा, हुस्थता खालामनांगौब्ला प्रेयार, प्रार्थना खालामनांगौ। प्रार्थनाया जोंनि ख्रिस्टियान जिबनाव जोबोद गोनां, जोबोद गोनां। जों जेब्ला एफिसुस 3 अध्याय 14निफ्राय जोङो नायो, बेवहाय पौला एफिसुसाव थानाय ख्रिस्टियानफोरनि थाखाय बियो इसोरनियाव प्रार्थना खालामदों। बे पौलनि प्रार्थनाया ओरैबायदिमोन, जों जेब्ला फरायो जों बेयाव नुगोन। जों एसे फरायनि एफिसुसनि 3 अध्याय
सुद्दुनिफ्राय एक स्पटसिम आङो फरायनानै लानि बिनिफ्राय जों मोनसे मोनसेयै नायनि बिनि जुनै